ओइ बिनानाव नै नोंनो जाग्रा लाबोदों नै गरम गरमावनो जानानै लाखादो नङाबा दा गुसु जाबा जानो हानाय नङा नोङो आं जाया आंखौ जेबो उखैयाखै ए जाग्राया एसेल'खा गोख्रै जानोबा जा नङाबा बेखौबो मोनजानाय नङा नोङो आयै आफा आंखौ गोख्रै लांफैदो आं थानो बाबाय बेहाय नै माथो सोरखौबासो लोगो मोनलायबायलै साला ओइ खाला बहा थाम नोंलाय नोंखौ जा नागिरगासिनो दंमोन आं मिथिबाय देना खाला सानैजों हाबा जानोसै नों मानो इमान अख्रा ओइ बुरबक नोंखौ खैबार होनांगौ आंलाय हौवाजों हौवा हाबा जाजाया होनखाबाय आं नोंजों मालाबाबो हाबा जानो हाया मिथिबाय साला आलु सिलायग्रानि जात बुंबाबो बाथ्राखौनो बुजिया साला ओइ खाला नों आंखौ मानो इमान एरा एरा खालामबाय थायो आं नोंखौ इमान मोजां मोनो नों आंखौ मानो बिदि एरा एरा खालामबाय थायो खाला आंखौ एरा एरासो खालामनाय होनदों नोङो हा आंखौ एरा एरासो खालामनाय होनदों नोंनि थाखायनो आंना जिबनानो बरबाद जाबाय नों मिथिगौ हा साला मोसौ आंलाय नोंनि जिबनखौलाय बहा बरबाद खालामनोसै नोंसो आंनि जिबनखौ बरबाद खालामबाय आंजों हाबा जाबा नोंहा मा लस जागोन दे होननाय बुंसाय मा खमि दं आंनाव नोंनाव जेबो खमि गैया आंबो मानिनानै लायो खिन्थु मोनसे प्रब्लेम दं नों जे हौवासो नों हिनजाव नङा नों हिनजाव नङैखायनो आं नोंजों बोरै हाबा जानो दे नोंनो बुंसाय अबे रायजोआव नुनाय नोंलाय हौवाजों हौवा हाबा जानाय जाम्बा नोंनाथ' खालि बे हौवा हौवाल' मा जायोखाय हौवाजों हौवा हाबा जाबालाय हौवा हौवायानोथ' प्रब्लेम नों हिनजावबा जेबो जानाय नङामोन आंहाबो नों हिनजावबा आंहाबो नोंजोंनो हाबा जानो हागौमोन खिन्थु नों हौवासो जे बेनो प्रब्लेम मेन प्रब्लेमा बेनो र' खान्दालबाय नों साननैसोल' थाबाव बे साननैसोआव गासिखौबो थिग खालामजोबगोन आं ओरैनो 15 दिन जाखासिगोन 15 दिननि उनाव आंखौ थिग खालामगोन आंखौलाय मा थिग खालामसै नोंलाय नों आंजों हाबा जाबासो आं थिग जागोन मिथिबाय नोङो प्रब्लेमा बिदि नङालै खान्दालबाय आं मिथिखागौ नों मानो बिदि जादों बेनिखायसो होनदों आं 15 दिननि उनाव आं नोंखौ थिग खालामसै 15 दिन जानो थाखाय साननैसोल'खासै नों साननैसोल' नेथ'बावदो गासिबो मोजां जाजोबगोन मिथिबाय आं बेफोरखौ जेबो मिथिया नों आंजों हाबा जागोन ना जाया बेखौ बुं नों आंजों हाबा जायाबाथाय आं थैसिगोन मिथिगौ नोङो थैनायनि बाथ्राखौ आंनि सिगाङाव लाबोना दै खान्दालबाय मिथिगौ नोङो साला दावा खान्थालनि बिसब साला मोसौ बोरै बुजायबावनो आं नोंखौ आंसो फाग्ला जासिनो नोंखौ बुजाय होनखाबाय आं नोंखौ साननैसोल' थाथ'दो साननैसोनि उनावनो 15 दिन जाखासिगोन बे 15 दिननि उनाव आं गासिखौबो थिग खालामजोबगोन नों मिथिबाय हा खान्थाल दे साननैसोनि सम होबावबाय आं नोंनो खिन्थु बे साननैसोआव जेबो जायाब्रा नायखा नोङो नों आंजों हाबा जाखानांगोन मिथिबाय नोङो अके दे जागोन दे बे साननैसोआव थिग जायाबाथाय नाय आं नोंजोंनो हाबा जामारगोन रावखौबोलाय आं नोंखौनो लागोन आं नोंजोंनो हाबा जागोन आं मिथिबाय जागोन दे दान फिक्स दे बिनिफ्राय थांथ'दो दायो आं नोंनि बे सैमा खिथेर जानाय मोखांखौ नायनो बाबाय आं ओरै थांदो बिनिफ्राय है गावहा मा होनो आंना मोखा सैमा खिथेर जानाय बायदिसो नांगौथ' आरो माबा खर'आव खानाय जायला लानानै माबा मेगनाव मोदै गुन्थुआव गुंग्राय माबा नोंनि मोखांखौ नायनानै गोबानोसो ओंखारलायलांबाय आं थांदो बिनिफ्राय गोख्रै साला दे जागोन दे थांनोसै आं दायो खिन्थु नायदै साननैसोनि उनाव जेबो थिग जायाबाथाय नों आंजोंनो हाबा जाखानांगोन जागोनलै जागोन दे आं होनखाबायना जेबो थिग जायाबाथाय आंनो नोंजों हाबा जागोन होननानै दे थांदो दायो होननायाथ' होननानै लाबायलै जेबो थिग जायाबा हाबा जागोन होननानै खिन्थु आं बोरै हाबा जागोन प्रभु नोंनो गासिखौबो मोजां खालामजोबदोलै बे 15 दिननि उनाव साननैसोनि उनाव गासिबो थिग जाजोबबा हामसिगौलै साला बे फायखाना सिङावबो बेसे हाबबावनो बेनिखायनो बिदि होनगारबाय आं साला खिन्थु थिग जागोन ना जाया गिलायसो लांबायलां गोसोखौ बोरैबासो मोनलायलांबाय आं 15 दिन जानो साननैसोल'खासै बे साननैसोनि उनावनो गासिबो थिग जाजोबबा हामसिगौलै साला बे नाफाथियाबो गोसथोबाबो गोसथोआ नालाय बेनिखायनो हायना मुलि बानायफ्लांबाय आं साला बे हायना मुलियानो आंनि जिबनखौ सेस खालामजोब्बाय दंस' खालामजोब्बाय बे साला दा 15 दिननि उनाव अजायाबो जेबो जायाल' होनदोंसै अब्ला खान्थालजोंनो हाबा जा आं हौवाजों हौवा आंना बे नाफाथिखौ लानाय सिमाङा सेस ओइ रामोनदा आं नोंनाव माबा बाथ्रा सोंगौमोनहाय मा बाथ्रा बेलाय सों माबा बिसिना गोदै बिनानाव हाइलुआ किडनेप जादों होनलाय जादोंथ' आरो हाइलुआ किडनेप नोंबो जातपात बेरायबाय थाखानाङा किडनेप जागोनबो किडनेपार बेरायबाय थाखादों ओरैनोबा आयु फाग्ला अब्ला खोथाया नोंमारगौसो आयु गिलु बालुनो गिलायसो लांबायहां थौना रामोनदा आंखौ न'सिम दोनलां नै जाखादों नोंखौ दोनहैलाबायनो आंलाय नोंखौलाय माने दोनहैलाबायनोसै जेरै फैयामोन बिदिनो थांफिननो हाया फैनोबा हारसिं हायो थांफिननोबो हाया हा
आंलाय फैनायावलाय मिन्थियाखैमोन दा हाइलुआ किडनेप जादों होननानैलाय दासो मिन्थिबाय आं हाइलुआ किडनेप जादों होननानै बिनिखायनो गिलायलांबाय आरो दा आंखौबो सोरबाफोर किडनेप खालामबा मा जानांगौ जाखो बिनिखायनोथ'ना आंखौ न'सिम दोनलां गिलायलांबाय आं नै इयावबो दोनला आं रावखौबो आंबा हरसे उन्दुनो मोनाखै नै दाबो ओंखाम जानो थांनो नागिरदों ओंखाम जाखांनानै दा गोथैजों थांफाबावनांगौसो फैसा हैनो मा फैसा हैनो सोरनो फैसा हैनो किडनेपारफोरनो फैसा नांगौनो फैसा बेनिखायनो गोथै जानो हैनो नागिरदों फैसा बिदिसो दे बेस्थ'बालाय हरसै दोनलाङाबाबो हरसै ओमफ्राय आंखौ माला लांगोन नोङो नोंसिनाव नोंखौलाय मानो लांलाबायनोसै आंलाय लाङा आं रावखौबो जायखौ लांनो आरो बे थाङा जायखौ लांनो गोसो गैया बेसो आगा फिसा जालाबायबाय थायो जि गावहा मा होनखायो ओमफ्राय मा होनदों नोङो सोरखौ लांनो गोसो नोङो दं आरो आंहाबो मोजां मोननाय नोंनोलाय मानो आं जायखौ मोजां मोनो बेखौनो लांनो गोसो आंहा बेनिखायनो नोंखौ होनो आंखौ डिस्टार्ब दा खालाम होननानै नों मानो बुजिया आच्छा अब्लालाय नोंनाबो मोजां मोननाय दंखायो आरोना औ दंथ' आरो आंहाबो गोसथोनाय नों मानो बुजिया बेनिखायनो प्लिज आंखौ डिस्टार्ब खालामनाङालै आं हामजानायखौसो लांगोन नोंसोरखौ लाङा आं बिदिसो दे अब्लालाय दिनैनिफ्राय आं नोंखौ डिस्टार्ब खालामथारला नोंनि खुसियानो आंनिबो खुसि दिनैनिफ्राय नोंखौ डिस्टार्ब खालामथारला बिदिसो जानांगौ दा बिदिसो बुजिनांगौ बिदिखौसो सिख्ला होनो आं दे थाथ'दो आं ओंखाम जाहैनोसै मैयानिफ्रायनो ओंखामबो मोनजायाखै आं उन्दुनोबो मोनबावाखैसो दे थाथ' हाय आंना गोसोआ बायबाय दिनै ट्रिं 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 क्लास बायनाय बायदि बायजोब्बाय होद ओंखाम उखैनाय जाला माथो आंखौलाय उदैयाव एन्जर खारजोब्बाय बोरै थाबावगोन आं ओइ दुखिराम सुखिराम माबा मोनसे खालामनांसिगोनलै ओंखाम उखैनाय जाला आंखौ ओमफ्राय नों मेगि बानायनाया बै सिख्लानो हैजोब्बाय नामा नोङो औ हैबायथ' आरो हैजोब्बाय आं हैजोबथारबाय आरो एसेबो गैथारला आरो ओमफ्राय बै सिख्लायालाय जादोंना जायाखै मिन्थियालै जादोंना जायाखै होबोदां होजोंनो खिन्थु सिख्लाया जायासो होनदोंमोनलै जादोंना जायाखैथाय मा सिख्लाया जाया होनदों बे जायाबा आंनो लाबोदोलै आं जागोन जागोनबा जागोन बे सिख्लायाबो जागोन गाव ओंखाम उखैबानो जागोन बियो दा जाया होनदों ओंखामल' उखैदों अब्लानो जागोन बियो बे सिख्लाया जाया होनदोंबालाय आं जागौमोन दा आंखौ ओंखाम उखैनाया जालालै दुखिराम मा होनबावनो फैसा थाइसेबो गैया नालाय था बिदिनो ओंखाम उखैनानै जेबो जायाफामानो आंलाय मा खालामबावनो दालाय बे सिख्लानो जाहोनायखौबा आंनि 10 थाखाजोंसो लायबावदों साला आंनो हले 10 थाखा एक्सट्रा होनांगोन नोङो फैसा मोनबाथाय आं जादों आरो ना गावनि 10 थाखाखौ जेन बै सिख्लानाव बिनो हाया नोङो बै सिख्लानोसो जाहोदों दा नोंलाय 10 थाखाखौलाय आंलाय मानो होनसै नोंहा बै सिख्लानाव बिहैनाया जोंलाय जेबो मोनजायाखै दा नोंनि 10 थाखाजोंलाय देलै दे नांला आंनो रावनिबो 10 थाखा